मामोन नालाय दिन्थिफ्लानायालाय आमेरिकायाव थांबा मोसौ बेदर जायो खुरिया थांनाय खाथियावनो दुरुं गावलायलायनाय जाबाय दाना कहेगा कि लद्दाख में क्या चल रहा है। हम लोगों को एक छोटा सा कॉन्स्टिट्यूशन में लिखा हुआ है 6 शेड्यूल जो 90% पॉपुलेशन लोगों को ट्राइबल पीपल को अरुणाचल नर्थ इस्टर পৰা গৈ পেলাই এমপি হৈছে আমি বহুত আশা কৰিছিলো এজন ট্ৰাইবেল মানুহ হিচাপে তেখেতে ট্ৰাইবেল মানুহ হিচাপে এটা হোম ডিপাৰ্টমেন্টৰ দায়িত্ব পাইছে হিচাপে যোৱা 50 বছৰে 60 বছৰে 30-40 বছৰে যি সমস্যাবিলাক সমাধান হোৱা নাই কিৰণ ৰিজিজুৰ নেতৃত্বত এই সমস্যাবিলাক সমাধান হ'ব বুলি আমি আশা কৰিছিলো। इंडिया की न्यूज में वीडियो वाले यही बताएगा कि अंबानी के घर में क्या शादी हो रहा है, बॉलीवुड में क्या चल रहा है, ये चीजें दिखाएगा। ये नहीं दिखाएगा कि लद्दाख में क्या चल रहा है। हम लोगों को एक छोटा सा कॉन्स्टिट्यूशन में लिखा हुआ है 6 शेड्यूल जो 90% पॉपुलेशन लोगों को ट्राइबल पीपल को देता है। ये हक अमेंडमेंट चेंज करके ये ला सकता है। तो गिनानै दावहानां जाया बिथिं गावलायलायबाय गावलायदों गारिया ड्राइभार सालायनायखौ ड्राइभारनिफ्राय साबिखौ सिख'नानै गावनो सालायनानै थांबाय जोंनि मानसिखौ लांफाबावाखै। मैं 6 शेड्यूल पे बोलने के लिए मैं लद्दाख को जी लद्दाख को रिप्रेजेंट करके मैं इधर आई थी। बस यही था सर। क्या नाम क्या बताया? मेरा नाम शिवांग छोजोल है और मैं जम्मू में तलाबतिलों में एक छोटा सा बिजनेस चलाती हूँ। हमारे बोडो भाषा ऑलरेडी 2003 में भारत संविधान के 8वीं अनुसूची में भी अंतर्भुक्त हुआ है, लेकिन एक बड़ी तकलीफ की बात हो गया कि हमारे बोडो भाषा भी भारत संविधान के 8 शेड्यूल में इनलिस्टेड होने के बावजूद भी आसाम राज्यों के स्टेट ऑफिशियल लैंग्वेज के रूप में एक मर्यादा मिलना था, स्टेटस मिलना था, आज तक नहीं दिया गया। वो वही तकलीफ की बात हो गया। लोग 6 शेड्यूल चाहते हैं सर। हम लोगों को ना इंडस्ट्री लगा के बहुत सारी वो होता है ना मतलब अच्छी वाली वो चीजें नहीं चाहिए हमें। हमारे लद्दाख में जैसे भी है हम बहुत खुश है। तो इसलिए अभी मैं इसलिए आई थी कि हमारे लद्दाख में अभी पाद यात्रा चल रहा है लद्दाख टू। आप लोग ने देखा होगा न्यूज मीडिया वाले बताते ही नहीं है। बस इंडिया की न्यूज में वीडियो वाले यही बताएगा कि अंबानी के घर में क्या शादी हो रहा है, बॉलीवुड में क्या चल रहा है, ये चीजें दिखाएगा। ये नहीं दिखाएगा कि लद्दाख में क्या चल रहा है। हम लोगों को एक छोटा सा कॉन्स्टिट्यूशन में लिखा हुआ है 6 शेड्यूल जो 90% पॉपुलेशन लोगों को ट्राइबल पीपल को देता है। ये हक अमेंडमेंट चेंज करके ये ला सकता है। तो हम यही चाहते हैं कि 6 शेड्यूल लद्दाख में मिले और लद्दाख मतलब जैसे लद्दाख है ना इन्वायरमेंट जो है ना वो बहुत माबा नङा माबा मोनसे साननो गोनां जागोन। कारण जोङो फिसा फिला उन्दै उन्दै आन्दोलनफोरखौहाय आखल गियान आरो आब्रुथिनि आन्दोलनफोरखौबो खनसे नङा खननै खनथाम जोङो गले गले खालामबोबाय। एखमबा बे बर'लेण्डखौ नांगौनि थाखायनो जोङो उखैहाब सोमावसारनायबो सोमावसारो। जानाय गैया लोंनाय गैया, सानसेजों सिमा गैया, साननैजों सिमा गैया, सानथामजों सिमा गैया, सप्ता खनसेजों सिमा गैया। भारत सरकारा जुदि जोंखौहाय लेंहराबा रायज्लायनो होननानै जों एखमबा थै-थां फेर फाथिनानै सुइसाइड खालामनायफोर बायदि जोङो उखैहाबनायनि आन्दोलन खालामो। थेवब्लाबो बे गभर्नमेन्टआ हाजाया, लरेटबो मावा, बुजियाबो। मैया दाखालिसो थांबावबाय मा खालामगोन मा मागोन मोनबाय जोङो। बे भारत सरकारा बे मोदी गभर्नमेन्टआ बे अमित शाहनि सरकारा माथो कि एडामेन एखे बुरगुजिया बुथुवा दानब्लाबो सुबाबो बौवा एखे मैसो बिगुर मोसा बिगुरफोर माबा गान्दा बिगुरफोर बायदिलाय बिलाय साननानै मा खालामगोन मा मागोन नै लान्थासिन जाला जोब्बाय जोंना दावहारु आन्दोलनकारि बिथांमोनहा। आं ओरैबायदि नुबाय बे बिजेपि सरकारखौ बाप रे बाप बे साहा फानग्रा साहा गलायाव साय होननानै फानलाबायग्रा दैबायग्रा लेखा रोङा फरा रोङा मूर्खआ ओरै प्राइम मिनिस्टार जाफैखो नै जोंहासो जाल्ला जाबाय। मूर्ख बियो सासे गियान गैया। रोखा बुंबाय बियो 2014आव जे इलेक्सनाव नोंथांमोना जोंखौ मदद हो नै जोङो जोंनि मेनिफेस्ट' जोङो लिरखाबाय जे नोंसिनि बर'लेण्डनि प्रब्लेमखौ जेंनाखौ जोङो सुस्रांना होगोन, बर'लेण्डखौ जोङो सोरजिना होगोन। 6 मासनि गेजेरावनो फुवा खय बोसोर बारलांबाय। बेनो नरेन्द्र मदिनि आसोल रुपआ खोनादोङो। बिनि जानाय लोंनाया ओरैबायदि जाहैदों खावलाया गोजा नुवाखै होनबा नै बाहाय नायहरदों खोना। सब समय एखेबारे बिराद आखा फाखा बै बिउटि पार्लारनि बै साफ्रेग्रा सुफ्रेग्रा मानजिग्राफ्रा 50 जनसो थाखायो नै बिसोर। नङैनि मानजिगासिनोसो खानाय गोमोनखौ फुलाय सोफिनलाय माजों फुनगोन माजों फुना। नरेन्द्र मदिया भारतबर्षनि थाखाखौ बेबायदिनो आद्रि खालामगासिनो दङ। जानायखौथ' नोंथांमोना खोनाफेराखैना। थाइलेण्डनि अर्गेनिक माशरुम
हारामजादिया बड'लेण्डनिफ्राय मानो बिहराखै बेलाय अमा गोरानखौ हरगौमोन जोङो बामोन नालाय दिन्थिफ्लानायालाय आमेरिकायाव थांबा मोसौ बेदर जायनो खुरिया थाइलेण्डनिफ्राय मासरुम मैखुन जायनो बियो केजियाव 80,000 रायजोफोर केजियाव 80,000 नि मासरुम जाग्रा बे नरेन्द्र मोदिया दिनै जोंनि गांनाय उखैनाय दै गांनायखौ जेबो साख्रि होदोंनो बियो 10 कोटी भारतनि युवकफोरनो युथफोरनो जोहोलावजोफोरनो लायनो साख्रि होदोंनो हा माबायदि साख्रि बेलाय सासेयावलायनो मुद्रा लनावहाय 43,000 होदोंनो ओइ रायजोफोर ओइ जोहोलावफोर नोंथांमोना 43,000 जों साख्रि मोनगोन होननानै गनायथि लानो हायो नामा बबेयावबा साख्रि नागिरोबा बे 43,000 जों नोंथांमोना साख्रि मोनगोन नामा मोना थांलाय थुंलाय जों बेखौनो मोनदों नरेन्द्र मोदिनि फर्मुलाया आंबो मोनसे समाव साहा गलामोन भारतनि गासै रायजो राजायानो साहा फानग्रा जाथों बिना भगवानजोंनो जेथसो भगवानजोंनो खुद्रिदों सर यू गॉड तुम परमेश्वर पिता हम भी एक दिन साहा दुकानदार था हर भारत का नागरिक एक दिन जीवन में एक बार नहीं तो 2 बार ये साहा गला बनना ही पड़ेगा बिना बेबायदिसो जेथसो इसोरजों गावखौलाय धर्मिक दिन्थियो नङा रायजोफोर नङा 43,000 जों सोरबाया बिजनेस मावनो हायो नामा हाया रायजोफोर खमावबो 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख फिसा फिसौ माबा मोनसे बिजनेस बेफार फालांगि मावनोब्लाबो जोंनो फैसा बुरजा नांगौ दाना बियो सासेया 43,000 जोहोलावफोरनो रानदोंनो बेजों लायनो 10 कोटी भारतनि जोहोलावफोरनो साख्रि होबाय बेसेबां थगायनाय रायजोफोर थगायनायनि अनगा जेबो गैया दा बेबायदि गभर्नमेन्टआव जोङो मा आसा खालामनो हागौ दा बेखायनो रायजोफोर आं बुंनो सानदों आं बुंनो लुबैदों जोंनि बे नर्थ इस्टआ सोरबा सोरबाया बुङो ने आलफानि नेता लिडार बड'लेण्डआव सिरिया बनायदिम बाबरे बाब सिरिया बनायदिम नों सिरिया बानायनायनि सिगांनो इन्टायर नर्थ इस्टआनो मोनसे रोखोमनि सिरियाखा थांदो नोङो नागालेण्डनिफ्राय नायनानै नागाजों कुकिजों नांलायो नागाजों मणिपुरजों नांलायो इन्डिजिनियास त्रिपुरा माइग्रेटेड बेंगलि स्पिकिंफोरजों नांलायो मिज'जों साकमाजों नांलायो राभाजों गार'जों नांलायो बर'जों अनाबर'जों नांलायना सिरियाखा बियो सोरबाया सिरिया बानायनाङा सिरियाखा बियो मानो दिनै जोंनि फरायनायनि हारा बांदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोलोंथाइखौ लानानैनो गोदोनिफ्रायनो खुद्रिबाय थांदों बेबायदिनो फरायनायनि हारा बांदों इउनिभार्सिटियाव फरायनाय MA फरायनाय गोबां गथ'फोर ओंखारबोबाय नाथाय बिथांमोननो साख्रि होनो जोंहा जेबो राहा गैया रायजोफोर जेसेबां फरायनायनि हारा बांगोन रोंगौथिया बांगोन एसेबां साख्रिनि हाराबो खमायलांगोन नाथाय भारत सरकारा बिदिबो फाजायाखै मा खालामदों बिथांमोनालाय हनै माबा मोनसे ट्रेक्टर हरोबा दैनि राहा गैया दैनि राहा हरोब्ला मटर माबा माबि फिसा फिसौ मेसिन हरोब्ला कारेन्टनि राहा गैया मा आबाद मावनानै जानो फालाय बान्दो बानला थेनोबो जोंहा राहा गैया दा बेबायदिनो मोनसेनिफ्राय नङा मोनफ्रोम फारफ्रोम बिथिंनिफ्राय जोङो नायोब्ला बे आबाद मावनानै जाग्रा बे बर' हारिया दिनै खैफोदावसो गोग्लैबाय गोदोनिफ्रायनो जोङो बान्दो दंग' खैयै रायजो जाबोदोंमोन एखेबारे आग्लाय बिग्लाय रायजो जाबोदोंमोन नाथाय जोङो बे भारत सरकारनाव नेफ्लांग्रा जानानै दिनै उखैजोबनोसैसो गरिबसो जाजोबनोसैसो रायजोफोर दा बेखायनो मोनसेल' राहा रायजोखौ नांगौ जोंनो बड'लेण्डखौ नांगौ दा बड'लेण्डखौ मोनोब्ला मा जानांगोन दिनैनि बेबायदि मिरौ रायजो राजा ओंखारनायजों जेबो जाया जोङो बुंसोलायदों जे बर'फ्रा आसामाव 25 लाखनिबो बारा दङ 30 लाख 35 लाख आंथ' 45 लाख होनाबा गावखौनो गोजोननाय मोना नंगौना नङा फोथायनायजों बुङो आं बर'फ्रा 45 लाखनि बारा होनो आं इन्टायार नर्थ इस्टआवनो ट्राइबेलफोरनि मादाव सबसे बांसिन सुबुं सानखो गोनां बे बर' जाथिया नाथाय रायजोफोर जोंनि बेबायदि आन्दोलनावहाय 10,000 20,000 30,000 ओंखारनानै मा रिपर्टिं थांगोन दहाय जोंहा मानगोनां आगुनि MP बिथाङा बुंदों DC साहब SP साहब ये खबर को आप जल्दी भेज देना नरेंद्र मोदी साहब को होम मिनिस्टर साहब को मुहा हरनो बिसोर उल्टासो हरो 20,000 जादोंबा 2,000 होनो बिसोर थगायसोला गोजा 2 लाख जादोंबा बिसोर मा होनगोन 40,000 होनगोन रिपर्टिंआ बेबायदिसो थाङो दिनै बेबायदिखौलाय मा होनगोन 5,000सोल' जादों बर'फ्रा रायजोखौ नाङा हनै BTC जोंनो गोजोन जोब्बाय दा बे बिराद गाज्रि मोनसे रिपर्टिं जायो रायजोफोर दा बेखायनो फैगौ बाराव जों आन्दोलनकारिफ्राबो थाखा फैसा गैया खोब खस्थ' बिराद जोहोलावफोर दङ फरायनाय मावनाय दांनाय जालदाब जुलदाब गाननानै गाबोन मा जागोन बेखौबो जेबो मिथिया
समफोर मा जागोन बेखौबो मिथिया बै बड'लेण्डखौ हरै खाङाव नायदाव बिथांमोना सिमां सुजुगासिनो दङ न'खरनि सिमां बे जोहोलावफोरनाव फैसा थाखा गोबां गैया गामि गामि जोङो फैसा हरनानै गारि हरनानै नोंथांमोनखौ जोङो लेंहैनो हाया दा बेखायनो नोंथांमोना गोसोआव लादो बड'लेण्डआ जुदि जायाब्ला भबिष्यताव बे हारिया बे 8 सिड्युलाव मोनलायनाय रावखौ रायनोबो जायगा गैया जागोन रायजोफोर जायगा गैया जागोन दा बेखायनो बे बर' हारिया एखेबारे 100%आव 75% एसे गोजौआव जुदि ओंखारनानै लामा सामा जुदि बड'लेण्ड नांगौ होननानै बिफैया जों बड'लेण्डखौ मोननाय नङा दा बेखायनो फैबाय थागोन समाव जोङो बेखौनो सिन्था खालामदों जे भारत सरकारा बे मोदी सरकारा बिराद एखे गुरगुजिया गुन्डा टाइपनि सरकार दादागिरि एखेबारे बे फिल्मफ्राव नुवा होमबा अमित शाहनि स्टाइला एखेबारे भेलियान नाम्बार 1 भेलियान खातार एखेबारे बे नोङो होम मिनिस्टार माबामोनखौ राजनाथमोनजों रायलायहैलाय बाप रे बाप गोला फाटके बात बोलता है यो आप लोग नॉर्थ ईस्ट का ट्राइबल का बीच में बहुत अच्छा लोग है आपको क्या बदलना चाहिए बाप रे बाप बड़ा थन का गला का आदमी है वो बिराद दुगा बिसोरो आथिं हेबनायनिफ्रायनो गोरोदा जों थांखांबाय जों रायलायहैबा आथिं हेबनायनिफ्रायनो लोरनो नागिरा बिसोरो बाथ्राखौनो बुंनो नागिरा दा बेखायनो जोङो मा खालामनांगोन एखेबारे श्रीरामपुरनिफ्राय लानानै चिरांसिम खोब फै बाहायनो रायजो जाफै खोथियाफोर सोमनो दंबा बेफोरावनो सोमलाबाय अखा हादैफ्रावनो थांनायाव लांफिनबानो जाबाय फाला फैलायबानो जाबाय उफाय गैया रायजोफोर बे राजा लामायाव जोङो सप्ता खनसे खननैसो रायजो जायागौमानि बे सरकारा बड'लेण्ड होगोन होना दिनै जोंनि बड'लेण्डनि बे जिअग्राफिकेला खोब मोजां आरो मा जोंनि लामाजों नङाबा बे गुबुन नर्थ ईस्टनि रायजोफ्रा जेरावबो सौहैया बेखायनो जोङो बेखौ एखे दाउ गोदोनायाव सेबथेनाय बायदि बै माबा मोसा लख्राया मैफोरखौ हमोब्ला गोदोनायाव अरथेया होमबा एखे अरथेथारनांगोन जों बाहायनो ओरैबायदि अरथेनांगोन जाहाथे हाङानो हरैहाय पास जाहैया अक्सिजेना हरै पास जाया अब्ला मा जागोन बिसोरो जलदब गोलैलाजोबगोन बिसोरो बेनो जोंनि फर्मुलाया मोनसेल' राहा हय बे रेल लाइनखौ होबथानाय नङाबा राजा लामाखौ होबथानाय नङाबा बे एखेबारे गियानि गुननि बे नोरोमाव उखै हाबलाबायनाय बे सुइसाइडसो जागोन बायदि मोनदों आं हाया बिसोरो बुजिया बे भाषाखौ हनै माबा सिलायलाबाबोसो जाल्ला दङ बिदाय माबानो अपारेसन आयु गिलुबानो नंखाय बाखाय सासेल' हिर'खौनो भारतनि हाजार सेनाया खिबु नुनो माबा सिखारि खालामनायफोरबायदि लासिं सिं मा बिलाय मा बिथाङा जोहोलाव नङा नामा Was he not one of the Indian youths? मानो फैयाखै भारतनि दैदेनगिरिफोरालाय जोंहा दिनै दङ बिराद गिदिर युथफोरनि संगठनफोर डेम'क्रेटिक युथ फेडारेशन अफ इन्डिया नेशनेल कंग्रेस युथ RSS राष्ट्रीय सेवा संघ बिसोरबो जोहोलावफोरजोंनो कन्टेक्ट खालामो मानो फैयाखै मानो सोंफैयाखै नोंसिनि युथफ्रा मानो उग्रपन्थी जायो नोंसिनि युथफ्रा मानो हाग्रायाव थाङो जों मोसाल'सै माबा नेवलाय सिदारफोर बायदि गावनानै दंफाङाव बाथाम माबा गनफ्राव खानानै लाबोयो बिसोर जों मैफोरखौ लाबोनाय बायदि मान गैया सनमान गैया जों रावबो मोजां मोना गावनि फिसाखौ बेबायदि थैजानो नाथाय बायद' बेफोर बुरजा जोहोलावफ्रा मा खालामनो साख्रि गैया बाख्रि गैया हनै साख्रि बिनो थाङो मैया दाखालिसो खोनादों हाग्रामा सानाव बिनो थांदोंमोन जाहैदों बिराद क्वालिफाइड गथ' नोंथ' एबसु ओंखारलै हे भगबान हासेयानो गैला रावानो गैला नोंथ' एबसु ओंखारो बे बर' फिसा नङा नामा एबसु ओंखारग्राया आद्रिनो मा रावजों जोङो गनायबावनांगौ जाखो नोंथ' उमुगाव ओंखारलै नोंनो साख्रि होआ बेबायदि जानाङा ना भाषाफ्रा मा खालामनो बे जोहोलावफ्रा दिनै दा बेखायनो रायजोफोर थाबैनो एखेबारे एबार आन्दलननि घोषणा खोनाबानो नोंथांमोना ओंखारबोनांगोन रायजोफोर गभर्नमेन्टआ एसे आलदा रोखोमनिसो थैथां जोङो जुजिनांगोन नांगौबा जोबथों जोंखौ बेसेबां जोबथोंसै नाथाय जुदि बे रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा लैहोर श्रीरामपुरनिफ्राय एखेबारे चिरांसिम बाक्सासिम जेसेबां खामार जायो हाइवेया जोंनिनो जुदि जोङो बाहायनो रायजो जानो जुदि सोलोंनो नागिराबा बड'लेण्ड जागोनखौ आं बारा रोखा नुवाखै बुंगौमानि लावगौ रायजोफोर फैगौ दिनफोराव आं दहायनो होनखाबाय जे जोंहा नोंथांमोनखौ एखे थाङै गारि घोड़ा गैया थाखा फैसा गैया दा नोंथांमोना जेब्लानो फेसबुकफोरजों माबाफोरजों खबरफोरखौ मोनो रायजो राजाफ्रा गिदिं खोन्थायो अब्लानो नोंथांमोना जेन ज' लैहोर गारि मथर लानानै आन्दलनाव फैयो बर'लेण्ड बिनायाव जोंखौ मदद होफैयो बेखौनो आसा खालामनानै खनसेबाव खुलुमबाय रायजोफोर जय बर'लेण्ड दरजा मुसाहारि बिथांनिसिम साबायखर बावबाय दामग्रा देग्राफ्रा जुदि खाथियाव दंबा थाबैनो फैनांगौ।